लोगोफोर गासिखौबो दिनै फुंबिलि समाव आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ गासिनिबो बावगोनाय थालायबाय आंनि फिन खनसे गोदान भिडिअ गासिखौबो नायनो थाखाय खावलायहरनाय थालायबाय आंनि फिसा इउटुबाव आरोना लोगोफोर ओमफ्राय नै फुङावनो जागायफैलायबाय मोसौ दरगा होलायनायनि फाला अखा बोथोराव आरोना ओमफ्राय दा अखा गैथ'आ आरोना हराव ओरैबायसा अखा हादों ओमफ्राय ओरैबायसा अन्थाइ सोगोमदों आरोना खनसेनो गोसा बिखायाव नांहाबलायनाय लामा गैया ओमफ्राय लोगोफोर दिनैहाय नोंसिनि सिगां मा शेयार खालामलायनो हायो लोगोफोरा जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय आंनि ब्लगखौ आरोना आरो जुदि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम आरो शेयार खालामना हो अबाव बेखौ हाबजासै आं ओमफ्राय जों हाबनोसै ओमफ्राय आरो सोरबाफोर गोदान फैयोबा लाइक खालामना गालांबानो जाबाय आरोना आंनि ब्लगखौ जाबाबो जायाबाबो साइज गैबाबो गैयाबाबो आनान गसाया दानानै हरनाय महरखौ नायलायबाय थाबानो जाबाय आरोना गासिबो दुर्गा फुजानि नमस्ते नमस्ते दुर्गा फुजानि अभार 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 होननाया ओमफ्राय नै आंना बोराय हंलाया ओरैजाय दं ओमफ्राय माने इयाव माबा मैगं खायोनो आरोना इयो मा मैगं होनलाय अन्थाइ बाजाब अ नङा बोरमानि दारिसो नै बोरमानि दारियानो एसेल'थार देखा नोङो नोंनि मैगं खानायखौ जानो लुबैदों देखा अन्थाइ बाजाब खानि आरोना मुथासे लोगोफोर दा दसे उनाव लोगो मोनफिनगोन आंखौ थ'दे बिदिब्ला भिडिअखौ जागायहैनोसै ओमफ्राय नै लोगोफोर अन्थाइ बाजाब खानो थोनगासिनो बोराया ओमफ्राय आं खानोसै आरोना मालाया एन्जर बेदरदोसो जायो नोंहा माबा अन्थाइ बाजाब गोजा जायोनो माबा आलुजोंनो माबा एवजाना जानो लुबैदोनो ओमफ्राय खाना लांनोसै आङो एन्जर बेदरबोथ' दा बहा मोननो माइ ओंखाराखै माइयानो हानो जायाखै खानोसै आं अब्लाबो जानो लुबैदोंबालाय आरो गैथारानो इमान दाम माबायानो बोरमानि दारिया एसेल'थार आरो अबा दंबावो खोमा नायबावलाय ओमफ्राय नै एसेल' खानानै लाबोबाय गैबाङा आरोना बारा एसे माने आलुजों ओरैनो थिथिब थाथाब एवलाबायना जानोसै आरोना गोथाव नंबाबो नङाबाबो बेदर मोनजानायबा जागौमोन आरोना दिनैथ' आरो गुरुनि बाराय मोनजालायला थालायबाय दिनै गेप जालायदो दिनै दालि ओंख्रि जल उफाय गैया दालिनि अनगा आरो ओंख्रि गैया आरो गैबावला बहा दंबावो माथो मोनामदारियानो गैला जं सार नोंनि जे सारनाय नाखौबो जाया आं ना सारबाबो नाखौनो मोना जाम्बासो लोगोफोर मोसौ दरगायनानै न' मोनफैबाय ओमफ्राय दुगैखांबाय एरिखांबाय ओमफ्राय दा सानजौफुनि ओंखाम जानलायबाय आरोना ओमफ्राय फुंनि ओंखामखौ आं जायासै ओमफ्राय खनसेनो दा बोराय बुरजा जमा जानोसै ओमफ्राय ओंख्रिया बेख' गैया मोनामदारिखौनो आलुजों लाब्रा एवनोसै जानोसै एख' गैया आरोना फान्थाव थायनै दं सब फान्थाव सान्थाव होजोबगोन आरोना मिक्स बानायनानै एवगोन नै थावबो गैया गोलैबायबो थाव गैया दा लोगो लोगो थाथोंसै मा खालामगोन आरोना संसारानो बिदिनो सोलिजोब्बाय ओमफ्राय नै लोगोफोर ओरैबायदि इन्टारेस्टिं आलु दरनै ओमफ्राय फान्थाव थाइनै एरनानै ओमफ्राय मोनामदारिसो जाब्रा जुब्रा एवना जालाबायनोसै ओंख्रिफोरबो एख' गैया नालायथो फैसाबो गैया थाखाबो गैया बोरायाबो हाजिरा मावा नालाय जानांसिगोन जाब्बा जुब्बा उफाय गैया आरोना संलाबायना जानोसै ओमफ्राय नै ओंखामा बोरैसो जानखाबाय ओमफ्राय नै लोगोफोर आंनि आलु फान्थाव मोनामदारि ओंख्रि संनाया मोनबायना आरोना ओरैनो रोसि जेब जेब एसे बानायनोसै ओंख्रिथ' गैखाया दखानबो गैया आरोना दालि लायनो होनना बाबिदोंमोन आङो ओमफ्राय दखानाबो गैला दा आं एख' ओंख्रि संला बेखौनो संसै जानोसै मोनबाय आरोना नै थाव हराव हानाय अखाया ओरैबायसा दैयानो नै गवां गवां जालायलांबाय सं आयु सराय गादालाङाबो नाबो मासेबो गैला आरो फख्रियाव ओमफ्राय जोंहानि सना मुनु मोना मा बानायगासिनो नोंसिनि सिगाङाव आं दिनै देखायलायनो होननानै फैलायबाय टुनु मुनु चुनु मुनु बा माथो बिमा फिसा उन्दुजोबना दं
अखा हानायखाय दिनै बरनाखै दा बेलासियावसो बरनगोन आरोना बिखुनजोआ गैया माने गामियाव आर'ज खननो थांदों आरोना दुर्गा फुजानि सोरबा सोरबा मन्दिराव थांदों सोरबा सोरबा न'आव आर'ज गाबदों आरोना जोंहाबो थांनाङोमोन दा टाइमा सोलाबा आरोना जोंना टाइमा सोलाबनायाथ' ओमफ्राय टाइमा सोलाबा जोंना अभार दुर्गा फुजानि अभार होननांसिगोन खोमा जोंहाबो अमाखौ लोखि फुजा नायनो दुर्गा फुजा नायनो अभार होननायना सिखा गान्दारिफ्रा बिराद गाख्रबबाय थानासै ओइनि गायदां माहाजोनफोरा